बिसायख'थिया सफैलायबाय गोबां मानसिफ्रा रिज' मिथिं दावथिं गालायबाय बवा ओरै पार्टिजों ओरै ज' ओरै पार्टिजों ओरै ज' जेरैबो ओरैबा ओरै बा बावलाय नै ससियेल मिडिया फेसबुक जेरावबो मिथिं दावथिंनिल'सै बाब जेरावबो मिथिंनिल'सै ज''नो ओइ बिमा ओरै फैनाय फै मा माथो जेरावबो ससियेल मिडिया फेसबुकआव बिसायख'थिल'सै बिमा दावरावनो ओरै ज' समाबो बारायनो गैथारला आच्छा नोंलाय देग्लाय बोसोरावलाय सोरखौ सापर्ट खालामनो सानदों? आंहा खालामना थागोन आंहा नोंखौबो सापर्ट खालामगोन थांनाय बोसोरावबोथ' नोंहालाय माथो एमसिएलएआव नांथांबाय थादों बिजेपिखौ सापर्ट खालामनाय नोंहा लाजि गैयै इउपिआव सापर्ट खालामनानै सापर्ट खालामनो बाय सरखार दाबाय दालाय माथो मोनजाखो मा मोनखो मोनसे न' मोनसे दिखौ मोनसे जेबो गैया लाजाखसै ब्रेन आं जिबनाव सानाखै आंखौ बुंनो लाखै आंहा खालामना थागोन दिनैसो आं नंगौ दाख्लै थांना आं इउपिआव सापर्ट खालामदों नोंबो बिपिनो भट होदों आंहा भट होनो मोन्थाय गैया औ मोनथाया गावबा गाव बेखौ आं गनायो सरखार दाखोर जाहोनांगौ आं बुंदों सरखार जाबाय दिनै मास मोनथाम जादों मास मोनथाम जानायावनो मा मावगौमोन आंहा खालामना थागोन अफिसियेल खोथा थायो गोबां मावनांगौ थायो बे खामानिफोरखौ माबोरै मास मोननै मोनथाम मावजानो लुबैयो फालाय मास मोननै मोनथामावनो बोरै मोनजानो लुबैयो गायग्रोमनाय बिफांखौ मोनजानो बिमा दिनै गायला गाबोनो बि फिथाइ थाया एसे बुजिनांगौ आं दे इउपिआव दाख्लै थांनाय बोसोराव थांनाय एमसिएलएआव सापर्ट खालामनानैहाय सरखार दाहोबाय आरो मास मोनथामसो जादों नों सबखौबो सापर्ट खालामबाय आरो नैबे खेबावबो नों सापर्ट खालामबावगोन नोंहा मा मोनदों सानदोब्रा जागोनब्रा मोनगोन माबा मोनसेथ' मोनथारगोन 5 बोसोरनि उनाव मोनाब्ला माबा मोनसे जागोन दासो मास मोनथाम जादों बेयाव माबोरै दानो मोनजानो लुबैखो आं मारै आसि थुखो नों साननाय 17 बोसोराव नोङो जेबो मोनाखैब्ला आं 3 मासाव मोनैखौ नोंहा मानो मा थासाखो मोनगोन जेखि जाया मानो नैबे बोसोरावहाय बा नैबेनि दिनावहाय आरोबाव जोङो आंथ' सापर्ट खालामगोन बेखौनो नोंबो नोंहा मा नांग्रांदों मा एग्रांदों गैया उननि नेक्स्ट जेनेरेसनखौसो सिन्था खालामनांगौ मानसिया मानसि जाबायब्ला उनाव मोजां जानांगोन बेखौ साननाया मोजां मोजां सानै हयै नोंनि बेसेन गोसा आसिखौ थु जायखौ मावोब्ला हादोराव समाजाव गामियाव जौगानाय लाबोगोन जौगागोन बेखौ साननांगौ नोंबायदि समाज फोसाबग्राया समाजनि मोजां मावग्राया आरे हनै माथो नों नुवाखै समाज फोसाबनो नालाय बे जोंनि सिट गोदाना प्रमद सारा मास मोनथामावनो माथो ओरै सोरबा लेंग्रा लेंग्रि मानसिनो मेगन नुयैफोरनो अनसुंथाइ होनायखौ फेसबुकआवनो नुगासिनो दङ माथो फेसबुकआवनो नुगासिनो माथो बै समाव माथो बिदि होनायखौ नुवाखैमोन बुंब्लासो मेन्टेलाव नाङो मोनथाया दङ बिमा नोंहाबो दं आंहाबो दं जों हौवा हिनजावब्लाबो मा जानो मोनथाया दङ नाथाय बबे मोजां बबे साफाखौ साननांगोन बे लेंग्रा लेंग्रिनो महाय नुदों नोंलाय बुजिनांगोन दानि जुगाव डिजिटेल मुगा ना फेसबुकआव नुयो माहाय मा मावदों मा मावाखै नुयो बेयावनो आंखौ मा नांगौ बुंबाय थानोबा महाय मा मावाखै नों बाहायनो नुयो इलेक्सन बाथाय पार्टिनिल' खोथा होनबाय थायो पार्टिल' होनबाय थायो जोङो उननि थाखाय सिन्था खालामनानै बबे मोजां जागोन
बेखौ मावनानै जोङो होनांगौ आङो बुङो बिमा न'खर गंसेयावहाय बेबायदि आं उमुखखौ नों थुमुखखौ होनलायबाय थायोब्ला मोजां जायो बेखायनो नोङो आं होननाय बायदियैहाय देग्लाय नैबे फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएलखौनो जोङो सापर्ट खालामनानै नैबे 13 नं सिडली समस्थियाव देरहासार खालामनांगोन जागोनथ' जागोन मोननाय मोनैया उननि खोथा आथिं दं आखाइ दं मावनानै जागोन जोंनि समाजाव हालामाव गोजोन आरो सान्थिखौल'सो जोंनो नांगौथ' बेखायनो सान्थिनि थाखायहाय जोङो बेबायदि खालामनांगोन नोङो आंनि बाथ्राखौ लानांगोन आरो नोङो इउपिपिएलखौनो सापर्ट खालामनानै देरहासार होनांगोन मोजां बुंदों बे गोरा गोरा बेबायदिजों मा जाबावनोब्रा नों बायदि साननो रोङियावथ' गोबां समाजाव हारियाव हादराव बेले बेजे लाबोदों बे हिन्जावखौ बुजायनो आङो 1 बोसोर 3 माससो लाबावनो हागौ 1 बोसोर 3 माससो जानांगौ बुजायखांनो हागोन थोद